खुलुमबाय जोंनि बर' हारिनि गासिबो रायजो राजाफोरखौ देग्लाय बे समावहाय दैज्लां बोथोर बयबो माइ गायनाय फुनायनि सम नङा होमबा सोरबा सोरबा दायो मेंनानै थाबैबो उन्दुबाय जानांगौ आं दिनै जोंनि माखासे फरायसुला फरायसुलिफोरजों माखासे खोथा सावरायगोन लोगोसे नोंथांमोनाबो आंनि गेदेर जायफोर आदै मादै आदा बाजैमोन आरो लोगोसे आब'मोन बिथांमोना जुदि जों बेवहाय लाइभ थाफानो लुबैदोंब्ला नोंथांमोनाबो थाफानो हागोन गाइस दा आं बेवहाय नोंथांमोनजों माखासे खोथा सावरायगोन आं माखासे फार्स्टआवनो फरायनाय लिरनायनि सोमोन्दै खोथा सावरायगोन बिनि गेजेरावहाय माखासे बाथ्रा आं सावरायलांबाय थागोन स' बेवहाय बुंदों आंखौ अमिय नार्जारिया हाय अके लाइभ लोगोफोरा फैबाय थागोन आरो नोंथांमोना मोजां मोनोबा भिडिअखौ लाइक खालामबानो जाबाय नोंथांमोना जुदि लाइक खालामोब्ला कमेन्ट होयोब्ला गोसोआ गुदुं जायो नोंथांमोना जुदि आंखौ मोजां मोनोब्लासो आरोना स' जों जोनोम जायो आरो जोनोम जानाय लोगो लोगोनो जों बिमा बिफानिफ्राय माखासे राव सोलोङो बेनो जाबाय आइ आरो आफा होनना बुंनाय जे बिमाया गावनि हौवाखौ बिफा मान होनायनि बेखौ बाथ्राखौ फोरोङो बिमा माने जेब्ला गथ' जोनोम जायो बेखौ जों बयबो मिथिगौ आरो लोगोसे बे गथ'आ बिफाखौ बाबा बिदिनो रोंलाङो नङा होमबा आइ नङा होमबा आब' नङा होमबा आदा बेफोरबायदि होननाय सोमोन्दो जों सोलोंग्रोयो बिनि गेजेराव ओंखाम जानाय नङा होमबा माम नङा होमबा स' बिदि सोलोङै जोङो जोंनि जिउआव थांना थानो थाखाय गाव एक्सट्रा जों स्टेन्ड खालामनो थाखाय गावखौनो जिउआव मोनसे सक्तिशालि बा रावनिबो सायाव बार्डेन जायालासिनो रावनिबो सायावहाय रावनिबो इनकामखौ लायालासिनो माने गाव जुदि फेमिलि बानायनो गोसो जादोंब्ला स' बेयाव मोनसे जों थांखि लायो बे थांखियानो जाबाय जों फरायनाय जोंनि बिमा बिफाया जोंखौ फोरोङो गावसोरनि रां खामायनायफोरखौ जोंनि फरायनायावहाय इनभेस्ट खालामो जाहाथे जों माबा मोनसे गोरों जाथों डिग्रि बिनि गेजेराव जोंनि माखासे फरायसा फरायसुलाफ्रा जास्ट सिम्पलि थाङो फरायनाय लिरनायफोरखौ गोसो होनानै फराया आं नोंथांमोननि कमेन्टखौ लागोन बाट आं नोंथांमोननो माखासे पइन्ट गोनां बाथ्रा बुंगोरनि नोंथांमोना मोजां खोनासंबानो जाबाय कि बेनो जाबाय कि जोङो जेब्ला फरायोना जों माखासे ओरैबायदि सानो ओरैबायदि गथ'फोर दङ आंजों समान जायोब्लाथाय अब्ला मा सानो आंनाव जेसेबांखिनि नलेज दङ बेनावबो नलेज दं बेफोरबायदि सानो मिथिबायना आरो बिराद एटिटिउड थालायो है बेलाय मा फोरमायनो हागोन बैसोआ समान समान जाहैगोन आरो बेलाय मा फोरमायनो हागोन स' नलेजआ उन्दै गेदेरनि खोथा गैया आं बे बाथ्राखौ बुंनो सानदों नलेजआ उन्दै गेदेरनि खोथा गैया प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिनाव जि नलेज दङ बे नलेजआ US प्रेसिडेन्टनियाव गैयाबो जानो हागौ मिथिबायना स' जाय नलेजआ प्रमद बर' बिथांनियाव दङ बे नलेजआ हाग्रामानियाव गैयाबो जानो हागौ जि नलेजआ हाग्रामा बिथांनियाव दङ बे नलेजआ प्रमद बर' बिथांनियाव गैयाबो जानो हागौ स' नलेजआ उन्दै गेदेर सायख'आ मिथिबायना स' आं उन्दै बिनि मिनिङा बे नङाखि आंनाव नलेज ओरैबायदि गैया स' नोंथाङा उन्दै बिनि मिनिङा बे नङाखि नोंथांनाव नलेज गैया आंनिफ्राय बांसिन नलेज थानो हागौ स' जों बेफोरखौ लानानै माखासे सुबुंफ्रा मालायनि राव होनाय बोसोन होनायफोरखौ नेग्लेक्ट खालामजाङो स' जोंनि फरायसाफोरखौ आं बुंनो सानो जों माखासे फरायसाफ्रा डिग्री सार्टिफिकेट लानाय जास्ट फरायनाय अके आं BA फरायबाय आं बिनि उनावहाय BSc फरायबाय आं BCom फरायबाय जास्ट डिग्री सार्टिफिकेट अके डिग्री सार्टिफिकेट नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा शेयार खालामनो हागोन स' डिग्री सार्टिफिकेटखौ जों लानायखौल' सिमां नुयो बेवहाय आरो माखासे स्टुडेन्ट ओरैबायदि दङ पार्सेन्टेज डिग्री सार्टिफिकेट पार्सेन्टेज बेखौ नाजायै जों मा सोलोंखो बेखौ बावगारजोबगोन जोंनि प्रफेशनेल जों मा लुबैदों जानो जों सासे इन्जिनियारिं जानो लुबैदों आं सासे साइन्टिस्ट जानो लुबैदों आं सासे माबा मोनसे ओरैबायदि इनभेन्टर आं सासे डक्टर जानो लुबैदों स' जों बावगारजोबो आं सासे पाइलट जानो लुबैदों जों बावगारजोबो बे पार्सेन्टेज होसो येस आं मिथियो कि पार्सेन्टेजआ बिराद गोनांथि बाट जेब्ला नों सोलोङो जेब्ला नों फरायो अब्ला नोंनाव अट'मेटिकलि बे पार्सेन्टेजआ ओंखारखायो आं बेखौ आंनिफ्राय फारसे बुंगोन नोंथांमोना मा सानो आं बेखौ मिथिया बाट आंनि फारसे आंनाव जि नलेज दं आं बेखौ नोंथांमोननो फोरमायगोन मिथिबायना जानो हागौ आङो माने PhD फरायाखै बे नङा कि सोरबा PhD खालामनायाव आंनाव जि नलेज दं बे नलेजआ सासे PhD खालामनायाव थाजोबगोन बेथ' जानो हाया माब्लाबाबो जे PhD खालामनायाल' लेखा लिरनो हायो बिजाब लिरनो हायो बेयावथ' जेरावबो लिरनाय गैया नोंनाव नलेज थाबानोथ' जायो नङा नोंनाव नलेज थाबानोथ' जायो स' डिग्री सार्टिफिकेट आरो पार्सेन्टेज लानाय आरो बिनि गेजेराव नलेज फर योर ब्रेन नलेज फर योर लाइफ बिराद डिफारेन्ट जायो सार्टिफिकेट लानाय आरो पार्सेन्टेज होसोनाय आरो बिनि गेजेराव नलेज लानाय
बे गोबां पार्सेन्टसे बिराद डिफारेन्ट जायो स' जों गथ'फ्रा माखासे दायो लकडाउननि गेजेराव फरायनाय लिरनायखौ दोनथ'बाय गेम गेलेनायाव थाबाय नांज्लायनाय खमज्लायनाय जागासिनो दं फेसबुकाव पाबजि फ्रि फायाराव ओरैबायदि फैसा थाङो पाबजियाव ओरैबायदि फैसा थाङो अके थां बाट बे बुस्थुखौनो लानानै कन्टेन्टखौ लानानै फरायनायावबो जों जुदि फेसबुकाव जुदि लाइभ खालामनानै भिडिअ खालामनानै जों जुदि बुङोमोनब्ला बेसेबां साबजाथाव जागौमोन बेसेबां साबजाथाव जागौमोन साबजाथाव जागोन ना जायामोन नोंथांमोनानो कमेन्ट होनानै बुं साबजाथाव जागोन जायामोन साननानै नाय जेसेबां गोसो होनानै जों सामफ्रामबो फैसा गारनानै जों गेम गेलेयो होमबा बे गेमखौ जेरै गेम पाबजि गेलेदों जेरै फ्रि फायार गेलेदों थिग बेबायदिनो एसेबां गोसो होनानै जोङो कलमखौ लानानै जोङो बहियाव थिगसे लिरोमोनब्ला साननानै नाय बहियाव थिगसे लिरोमोनब्ला गेमाव जेने हमना ला गावबाय थिगसे बेबायदिनो कलमाव थानानै जुदि जोङो माबा मोनसे ओरैबायदि लिरोमोनब्ला जों क्रिएटिभ माबा मोनसे साननानै नलेज जोंनि एरियायाव माबा मोनसे डेभेलपमेन्टनि थाखाय आंनिनो मेलेमाव माबा मोनसे डेभेलपमेन्टनि थाखाय माबा मोनसे क्रिएटिभ गोदान इनभेन्ट खालामनो थाखाय बे गेम काटा होननायनि अनगायै जों जुदि थानायमोनब्ला स' आं गासिबो फरायसाफोरखौ बुंनो सानदों बे जोंनि लाइफआ गेलेनायजों लोगोसे जोंनो नलेज आरजिनायबो टाइम आं दा सेंग्रा बैसो आंहाबो गोबां नलेज आरजिनाय टाइम आं आंनि खामानिखौ मावगासिनो दं दानियाबा नोंथांनि खामानिसैलाय आं खालामगासिनो दं आंनिखौथ' आं खालामगासिनो दं दानियाबा नोंथांनि खामानिसैलाय नोंथांनि गथ' गथायनि खामानिसैलाय जानो हागौ नोंनि न'आव रां रुफा थोजासे गैया जानो हागौ नोंनि न'आव रां रुफा थोजासे गैया बाट बिमा बिफाया जुदि गोसो होयोब्ला मा बेसेबांथो रां नांगौ देलाय बेसेबां रां नांगौ फरायनायावहाय एडमिशन फार्स्ट टाइम लानायावहाय बेसेबां नांगौ 4,000 5,000 बास आरो रुम भारानि थाखाय मास मोनफ्रोमबो 1500 जानाय लोंनायाथ' न'निफ्रायनो लांखायो जों बेफोरखौनो होनो हाया जों जुदि नाजायोबा मानो हाया पार मान्थ जों मोनो 10,000 11,000 अके आं दानियाबा बेयाव बाथ्राखौ रायलायनोसै जोंनि दा बे समावहाय दैज्लां बोथोरावहाय गासिबो जोंनि रायजो राजाफोरखौ आङो गोसो गोरबोजों खुलुमनाय जासिहरबाय नोंथांमोना मोजां माइ गायनो हाथों आरो बेनि उनाव जायफोरनाव ट्रेक्टर गैया माइ मोसौजों हालेवनो गोनां जादों बिथांमोना गोबां खस्थ'यै हालेवनो गोनां जादों बायदि मोनदों आरो लोगोसे आंबो भिडिअ बानायनो सानदों माखासे खामानि मावनायनि सायावहाय आंबो गोसो जादों बाट आं दा बेयावहाय जि जायगायाव दङ बिनिफ्राय आङो माखासे जायगा नागिरगासिनो दं बिनि सायाव खालामनो स' नोंथांमोना मोजां गाय आरो मोजां आबादथिलि जाथों आरो आबाद मावनानै आं बे बाथ्राखौ बुंनो सानदों जों मानसिफ्रा जोंनि फार्मार्सफ्रा जोंनि आबादारिफ्रा सानो जों आबाद मावबाय बे फरायनाय लिरनायफ्रा साख्रि मोनाबा जेबो आबदा गैया जेबो गैया साख्रि मोनाबानो सेस दा ओरैबायदि गथ'फोरखौ बिदि सानो जोंनि माखासे माने जायफोर हालुवाफोर जाय आदै मादै गामिनि मानसिफ्रा एरियानि मानसिफ्रा बेफोरबायदि सानो मिथिबायना बेफोरबायदि सानो बाट आं बैसोरखौ बुंनो सानो नोंथांमोना जि खामानि मावदों येस मोजाङानो बाट आं नोंथांमोनखौ बुंनो सानदों नोंथाङा जि आबाद मावोना बेयावहायबो थांनानै बबाव दै नांगौ बबेयाव हाग्रा रज'दों बबाव आलि माबा मोनसे बायनानै दङ दैया बारा थांदों जों बेफोरखौबो नायनांगौ जायनि जाहोनाव माखासे सुबुंफोरनि आबादाव माइखौनो मोजां थोबसेबो मोना बेयाव दै नांगौ ना मा नांगौ नायला गायबाय नालाय गायबाय खेबसेनो गायबाय थाबाय नंगौ रियेलि बे बाथ्राया सैथो मिथिबायना स' बेयावहाय जानो हागौ नोंथांमोना गोबां समनिफ्रायनो गायबाय थायो स' नोंथांमोना जुदि आबादनिफ्राय मोजां फिथाइ मोननो लुबैदोंब्ला जों बे खामानिखौ मावनांगोन नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ नायदोंब्ला नोंथांमोना जे आबाद मावदोंना बेखौ नायबाय था मानि फिथाइ मोना बेलाय 1 बिघायाव अबा 15 मन गाहाम मोनो होनना बुङो खायसे जायगायाव 5 मन मोनो 7 मन मोनो 8 मन मोनो स' मोजां खेथि मावोब्ला आरो मोजाङै ध्यान होनानै गायोब्ला बेयाव दै नांगौ बबे जायगायाव दै नांगौ बबे जायगायाव हाया बिराद गोरा जाबाय बेखौ एसे एरलुना होनांगौ जों जुदि एरलुनानै होयोब्ला खामानि मावना होयोब्ला अब्ला बेवहाय जोङो फिथाइखौ बिराद मोजां मोनगोन आं बेखौ सानो आरो प्रेक्टिकेलि आं गुबुन मावनायखौबो नुबाय आरो जोंनि फोरोंगिरिया बेफोरबायदि मावनानैबो मोनदों आं बेखौ खोन्थानो सानो स' बिनि गेजेराव आङो जोंनि आसामाव गोबां अखा हादों आरो आसामाव अखा हानानै जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां गाबलायनायबो जाबाय दैबानानि थाखाय न'आ गासिबो लोमजोबबाय माइ साय गासिबो थांजोबबाय लोगोसे बिनि गेजेरावहाय चिराङावहाय गोबां हेभि दैबाना जादों
आं बिथांमोननि न'खरखौ गोबां दुखु फोरमायो जायफोरनि न'खरा गोबां सिलिंखार जाबाय स' जों बिथांमोनखौ जोङो जेसे हायो जोंबो मदद खालामनो नाजानांगौ सरकारा मदद खालामनो नाजानांगौ बिथांमोननि न'खराव बे नङा कि बेवहाय कर'ना भाइरास अनलि कर'ना भाइरासआव पेकेज एनाउन्स खालामनाय स' बेवहाय आसाम सरकारा गोबां नोजोर होनांगौ जोंनि भिडिअखौ आसाम सरकारा नाया जानो हागौ बाट जोंनि भिडिअखौ जोंनि बर'नि लिडारफ्राथ' नायोना बर'नि लिडारफ्रा जेब्ला प्रेसार हरगोन हेरेसमेन्ट खालामहरगोन बेनि सायावहाय प्रेसार हरगोन जे जोंनि जायगायाव ओरैबायदि जादों आरो फुन्जिफोरथ' थायोना जोंनि लिडारफोरनि गेजेराव स' बिथांमोनाथ' नायनो हागौना बे भिडिअखौ बिथांमोना जुदि नायाब्लाबो बिथांमोननि माखासे सेलाफ्राथ' नायनो हागौना बे भिडिअखौ स' नोंथांमोना जेसे हायो शेयार खालाम जे बिथांमोना जाहाथे जोंनि बर' हारिनि जेसेबांखिनि दैबानायाव नुकसान जादों लस जादों अके बिथांमोना मदद होदों आरो लोगोसे जेसेबांखिनि दैबानायाव न'खर जानाय बेनो जानाय लोंनायनि माखासे प्रभाइड खालामना होदों जों खालि निउज खालामनानैल' जों सावरायबाय थानानैल' जानाय नङा जोंनि लिडारफ्रा बिनि सायाव एक्सन लानांगोन ओरैनो लिडार जाया नामावल' लिडार नङा गासिबो मदद खालामनांगोन मिथिबायना फैबाय थांबाय दैबाना बबाव जादों बेखौल' नायनानै थांबाय बिदिजोंल' जानाय नङा मिथिबायना स' आं बेखौबो बुंनो सानो जोंनि BM बा बड'लेण्ड मिशन NGO खौ सालायनो थाखाय आंनो माखासे लोगोफोरनि गोनांथि जायफोर गोरों गोरा स' MSc जेसेबांखिनि गोरों गोरा बिथांमोना प्लिज आंजों कन्टेक्ट खालाम जों माबा मोनसे बिनि सायावहाय जोङो आवगायलांनो सानदों जोङो बड'लेण्ड मिशन NGO खौ लानानै जोङो हारिनि थाखाय माखासे खामानि मावलांनो सानदों स' नोंथांमोना प्लिज माखासे आइडिया शेयार खालाम आं हारसिंथ' खालामनो हानाय नङा आरो बे खामानिया आंनि थाखायल' नङा नोंथांमोननिबो थाखायनो स' नोंथांमोना सोरबाफोर गोसो जायोब्ला बिनि सायाव जों मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव जों मोनफा NGO माखासे खामानि मावनाय गावबा गावनि न'आवनो जोङो मोनसे बानायनानै लानो हागोन आरो बिनि गेजेराव जों मोजां खामानि मावलांनो हानाय बायदि केपासिटि जों गावबा गाव लकेल एरियानिफ्राय जोङो माखासे कालेक्सन खालामनाय जों जायगाफोरनि खामानिफोरखौ मावलांनो हागोन गैजारोङि न'खरफोरनि माखासे जोङो सोरबा हेन्डिकेप डिसेबिलिटिसनि सायाव जों माखासे एक्सन लानो हागोन स' बेवहाय जोङो माखासे इनस्टिट्युट दानाय बिथांमोनखौ बोखांनानै जों थिखांबोनो लानाय स' जों खौसेथि जानांगोन लोगोफोर स' आं माबा मोनसे खामानि मावदों बेखौ नोंथांमोना मदद हो मानो मदद होनो गोसो गैया मानो ओरैबायदि प्रकाशआ ओरैबायदि जालांबा ओरैबायदि व्हाट इज दिस मानि थाखाय जायो ओरैबायदि उन्दै गथ' आरे नोंथांमोना जेबो सोरथो रोंनानै फैदों सोरबा बेवहाय गासिबो रोंनानै फैजोबदों नामा रावबो रोंना फैयाखैना सोलोंदोंसो मोनफा खामानि मावै सोरथो खेबसेनो कम्पिउटार दिहुननो हानाय फार्स्टआव भेकिउम टिउब बायदि सिस्टेम मोनसे दिहुनबाय केलकुलेटर सिस्टेम बायदि कम्पिउटार मोनसे दिहुनबाय सुइच कम्पिउटार दिहुनबाय फार्स्टआवहाय जास्ट सुइचल' बिनि उनावहायसो डिसप्ले दा बेवहाय जोंना LED माबा माबि ओंखारलांजोबबाय सोरथो खेबसेनो इनभेन्ट खालामनो हायाखैना सोरथो खेबसेनो मटर साइकेल दिहुननो हानाय सिगांग्रो साइकेल नङा होमबा सोरथो हानाय रावबो हायाखै फारि स' जोंबो बिदिनो मोनसे आइडिया मोनलांबाय थागोन स' नोंथांमोननि गेजेराव जोंनि BM सोदोब चेनेलावहाय सोरबाफोर एडभार्टाइजमेन्ट होनो गोसो जादोंब्ला प्लिज नोंथांमोना कन्टेक्ट खालामनो हागोन 7740039057 गासिबो कम्पानिनि सायावहाय दखान हटेल जेसेबांखिनि कलेज इउनिभार्सिटि जों गोबां खमावनो जोङो एडभार्टाइजखौ होनानै होगोन जों बोसोरै बेयावहाय जोङो एडभार्टाइजखौ होनानै होगोन जोंनि बेयावहाय दा एडभार्टाइज होनाया गोबां खालि जाना दङ जों एडभार्टाइज होनायखौनो होनायानो जाथ'वाखै दाख्लैबावै जोङो लेन्डनि सायावहाय माखासे होदोंमोन बाट एबार आं नोंथांमोननिख्रुइ कलेजानो जियानो जा आरो लोगोसे नोंथांमोननि सायावहाय आं बेखौबो बुंनो सानो सोरबाफोर मिउजिक आरो बेनि गेजेरावहाय फुराना भिडिअ फिल्मफोर दङब्ला आंबो बेखौ जोंनि BM सोदोब चेनेलाव जाय जोंनि माखासे बड' इउटिउबार्स माखासे सुबुंफ्रा जोंनि BM सोदोब चेनेलखौ नाम्बार 1 बड'नि चेनेलाव जोंखौ रेंकखौ थिखांना होदों थेंक इउ सो माच बेबायदि नाम्बार 1 रेंकआव होनायनि थाखाय स' गोबां फैगासिनो दं बेबायदिनो आरो जोंनिया जाबाय मोखां आरो जायफोर नोंथांमोनखौ आं बुंनो सानो जायफोर मोखां देखायनानै भिडिअ खालामदों बेफोरखौ नोंथांमोना बेखौ सायख'नो हागोन बाट मोखां देखायनायखौल' जायफोर मोखां देखायालासिनो खालामो बेफोरखौ नोंथांमोना बेलेग आरो बेनि गेजेराव जायफोर मोखां देखायदों इन्डिभिजुवेल बेखौ रेंक आरो ओरैबायदि रेंक गोबां खालामनो हागोन नोंथांमोना फिल्मनि गेजेराव नोंथांमोना रेंक खालामनो हागोन जायफोर मोखां देखायालासिनो भिडिअ बानायनाय बिनि सायाव रेंक खालामनो हागोन आरो जायफोर मोखां देखायनानै भिडिअ बानाय बिनि सायाव रेंक खालामनो हागोन आङो एक्सट्रा इउटिउबारखौ बेवहाय मोनसे मुं मख'नानै बुङो कि एक्सट्रा इउटिउबार माने एक्सट्रा इउटिउब चेनेलखौ नोंथांमोना मोखां देखायनानै जायफोर भिडिअ बानायो बिनि सायावहाय नोंथांमोना खालामनो हागोन आरो लोगोसे जायफोर मोखां देखायालासिनो भिडिअ बानायो बिनि सायावहाय नोंथांमोना मुं मख'नो हागोन आरो जायफोर फिल्म इन्डास्ट्रि जायफोर भिडिअ एलबाम खालामो बेफोरनि सायाव नोंथांमोना माने रेंक खालामनो हागोन स' आं बेखौ खेबसेनो बुंबावो स' नोंथांमोना जुदि सोरबाफोर हटेल कलेज रेस्टुरेन्ट दाबा स' बिनि गेजेराव फिल्म एडभार्टाइज खालामनाय प्रमोसन
जेरै हमना ला नोंथांमोना ट्रेलार होनाय मा होनाय स' नोंथांमोना जुदि बेफोरबायदि एडभार्टाइज होनो सानदोंब्ला प्रम' खालामनो सानदोंब्ला स' नोंथांमोना जोंखौ कल खालामबानो जाबाय जोंनि जायगायावहाय नोंथांमोना इन्टारभिउ सिस्टेम मोनसे लानानै बेवहाय प्रम'बो खालामफैनो हागोन स' गासिबो मिलायनानै जोङो खौसे जौगालांनांगोन थेंक इउ स' माच गुड इभिनिं आरो सुइट ड्रिम गुड नाइट मोजाङै ओंख्रि जानानै उन्दुना थादो आंथ' दासान्दि उदै गाज्रि जानायनि थाखाय ओंख्रिखौनो जानो हायाखै मिथिबायना आंनाव गेस्ट्रिक जादों ओमफ्राय दा आङो ओंखाम गोजाल' जानाय जादों संख्रि ओंखाम गोजा स' थेंक इउ स' माच गाइस बाय बाय सुइट ड्रिम